खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ रुंसारि जुबिन गार्गनि थैनायनि थाखाय न्यायनि दाबियाव धेमाजि जिल्ला फरायसा आफादा दुलाराय आसाम फरायसा आफादनि खावलायनायखौ नोजोर होनानै मंगलबारखालि एबा थांनाय सानखालि फुंनि 11 रिंगानिफ्राय सानजौफु 1 रिंगासिम जिल्ला कमिशनारनि मावख'नि मोखाङाव 2 घन्टानिबो बारा बांसिन धरना खालामदों। आफादनि सोद्रोमाफ्रा आखायाव बेनार आरो प्लेकार्ड लानानै "We want justice, justice for the death of Zubin Garg, stop politics death, जुबिन गार्गनि थैनायखौ बन्द खालाम, फरायसा खौसेथि जिन्दाबाद बायदि स्ल'गानफोरजों गोमखांहोदोंमोन। धेमाजि जिल्ला फरायसा आफादनि सिङाव थानाय गासै ओनसोलारि फरायसा आफादनि नेहाथारिफोरजों लोगोसे दुलाराय आसाम फरायसा आफादनि लेङाइ गाहाय नेहाथारि दीपक शर्मायाबो बे हाबाफारियाव नुजाथिदोंमोन आरो बिथाङा बुंदों दि जोंनि आंगो महरगिरि जुबिन गार्गखौ न्याय होनो थाखाय SIT स्पेशल इन्वेस्टिगेशन टीमखौ थाबैनो आरो गोख्रों नायबिजिरनायखौ लिंहरनांगौ आरो थाबैनो बेनि सायाव चार्जशीट थियारि खालामनांगौ होननानै दायनिगिरिफोरखौ जाहाथे थाबैनो साजा होनांगौ होननानैबो दाबि खालामबावो। नेहाथारिफोरा बयखौबो खावलायो दि जुबिन गार्गनि थैनायखौ राजखान्थि खालामनो नाङा आरो धेमाजि जिल्ला फरायसा आफादा हाबाफारिखौ सामलायनानै धरना हाबाफारि लानायखौ जागायदोंमोन। नैथि खौराङाव दङ BTCनि EMफोरनि समायखिरा लानाय हाबाफारिया थांनाय सानखालि मेहेरगोनाङै जानानै थांबाय। मैया BTCनि मावफुं सोद्रोमाफोरा समायखिराखौ लाबाय। मख'नो गोनांदि BTCनि गासै 19 EMफोरा BTC एसेम्बलि हलाव गाव गावनि समायखिराखौ लाबाय। जानानै थांनाय BTC बिसायख'थियाव हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF पार्टिया मोन 28 मासि देरहासार जानो हानानै BTCखौ दखल खालामनो हाबाय। UPPL सोरखारनि 5 बोसोर खुंनायनि उनावनो BPF दोलोनि सोरखारा फिन आरोबाव BTCआव खुंबाय आरो BTCनि गाहाय खुंगिरि महरै हाग्रामा महिलारि आरो लेङाइ गाहाय खुंगिरि महरै रिहन दैमारि बिथांमोनजों लोगोसे गोबां EMफोरनि समायखिरा लानाय हाबाफारियाबो जानानै थांबाय। थांनाय सानखालि BTCनि गासै 19 मावफुं सोद्रोमाफ्रा समायखिरा लानाय हाबाफारियाव BTCनि चिफ हाग्रामा महिलारि, डेपुटि चिफ महरै रिहन दैमारि, BTCLनि बुंथिगिरि त्रिदिप दैमारि, आसामनि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा, आसाम रायजोनि एडिशनेल चिफ सेक्रेटारि मुकेश चन्द्र साहु आरो BTCनि गुबुन गुबुन बिफानाव थानाय सुबुंफोरा बाहागो लादोंमोन आरो समायखिराखौ लायो। जेरै समायखिराखौ लायो ट्रेन्सपर्ट बिफानाव मोननाय EM मृत्युंजय नार्जारि, उर्बान डेभेलपमेन्ट बिफानाव मनमोहन ब्रह्म बिथांजोआ मोननो हादों। एजुकेशन बिफानाव रबिराम नार्जारि, हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार बिफानाव देरहासार बसुमतारि, ससियेल वेलफेयाराव प्रकाश बसुमतारि, फरेस्ट एन्ड वाइल्ड लाइफआव पानिराम ब्रह्म, सयेल कनजारभेशन लिगेल मेट्रलजियाव धीराज बरगयारि, PHEआव बेगम आख्तारा आहमेद, एनिमेल हाजबेन्ड्रि आरो भेटेरिनारियाव आगस्टुस टिग्गा, इरिगेशनाव गणेश कछारी, लैंड रिजर्व एन्ड रजिस्टार मेनेजमेन्टआव लोमस्राव दैमारि आरो वाटार रिसोर्सेसआव प्रेस मुसाहारि बिथांखौ दोननाय जादों। बेराफारसेथिं BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया मैया गिबि खेब BTCLआव सावरायनायाव गिबि थांखि महरै माखासे मावथांखिखौ फोरमायदों आरो मावफुंगोननि खोथा होदों रायजो राजाफोरनो। हाग्रामा महिलारिया बुंनाय बादिब्ला गिबियावनो दं हा पाट्टाखौ होनाय, CSBखौ बोखारनाय, अदालगुरियाव मिनि सेक्रेटारिखौ लुनाय, 5 बोसोरनि सिमाव BPFआ साख्रि होलांनाय, दरमाखौ होयिखौ 2.5 बोसोरनि दरमाहा होनायनि थांखि, बेखार लाइमोनफोरनो 100 कोटि रांखौ खोथा होनाय बादि मावफुंगोन, PMAY न'खौ गोदानै सार्भे खालामनानै नायबिजिरनाय। थामथि खौराङाव दङ बे समाव बारग' NDBफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनानै होनांगौखौ फोथायनाय लाखिदों। बारग' NDBफोरा हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF सोरखारखौ फोथायनाय लाखिदों। मख'नो गोनांदि धेमाजि जिल्ला बारग' NDB इउनाइटेड फरमनि खौरां मेला थांनाय सानखालि जालाङो। जाय मेलाव हाबाफारिनि गेजेरजों माखासे बारग' NDBनि सोद्रोमाफ्रा गुबुन गुबुन माहारियारि आफादफोराव दंहैयोब्ला ओंखारबोनांगोन बे बाथ्राखौ बारग' NDBनि थामहिनबा इउनाइटेड फरम अफ आफादनि आफादगिरि प्रफुल्ल बर' बिथाङा फोरमायथिदों। हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BTC सोरखारा बारग' NDB सोद्रोमाफोरनि जेंनाफोरखौ 100% सुस्रांना होनांगौखौ जोंहा फोथायनाय दं होनना मिजिंथिदों। थगायसुला सिद्धार्थ शर्माया गिबियावनो नायबिजिरनायनिफ्राय गोजानाव थानानै गोबां खौरांफोरखौ दोनखोमानो नाजादोंमोन। सिद्धार्थ शर्मा बिथाङा SITनि सोंनाय फिननायनि गेजेरजों बे बाथ्राखौ गनायना लादों जेराव जुबिन गार्गनि मबाइलखौ मोनफिननायनि उनाव SITआ गोबां गोनांथार खौरां मोननो हादोंमोन।
सिद्धार्थ शर्माया जुबिन गार्गनि मबाइलनिफ्राय गोबां खारिथिफोरखौ डिलिट खालामदोंमोन। एसआइटिआ डिलिट खालामनाय खारिथिखौ मोनफिनदों। एसआइटिआ सिद्धार्थ शर्मानि रांखावरियारि थगायनायखौबो बांसिन गोनांथि होदों आरो बे समावनो दुर्द सिद्धार्थ शर्माया एसआइटिनि सिगाङाव सासे सेनि उनाव मोनसे सिमान बुंगासिनो थादों। बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनाया दासान्दि सोलिगासिनो दं होनना सुलुङाव फोरमायदों। मंगलबारनि मोनायाव धुबुरी जिल्लानि गौरीपुर पुलिसा सिग्रोमनानै सा6 जुवा गेलेग्राफोरखौ खादों। खौरां मोननाय बायदिब्ला मोनसे सिरियै खौरां मोननाय बायदियै इनचार्ज पुलिस अफिसार ज्योति प्रसाद दासआ नोगोरनि साब इन्सपेक्टर आरो पुलिसनि गाखोग्रा हान्जाजों लोगो नांनानै नोगोरमानि नामसुद्रापारा ओनसोलाव थानाय पंकज मालाकारनि न'आव सिग्रोमनानै जाफुंसार जानो हादों, जेराव सा6 जुवा गेलेग्राफोरखौ हमनो हानायाव जाफुंसार जानो हायो। हमजानाय जुवा गेलेग्राफोरा जाबाय पंकज मालाकार, राजु बिश्वास, पार्थ दास, आनन्द पाल, तीर्थनाथ बिश्वास, बृन्दा कर्मकार। पुलिसा फोरमायनाय बायदिब्ला बिसोरनि कब्जानिफ्राय 26,800 रां, गंबा मबाइल फन आरो 312 प्लेइं कार्डफोर बोखांनो हादों। बेनि उनाव हमजानाय गासैबो सुबुंखौ पुलिस थानासिम लांनाय जायो आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना सुलुङाव फोरमायदों। मंगलिया हादोरगिरि कुरलेसुक उकनाया सानब्रैनि थाखाय दावबायनाया गोदान दिल्लीयाव सफैदों। मैया मंगलियानि हादोरगिरि कुरलेसुक उकनाया गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीखौ लोगो हमदों। मेलनि गेजेरजों बिथांमोना मोन्नैबो हादोरनि गेजेराव मोननै हादोरनि सोमोन्दोखौ नायफामनाया जायो। सावरायनायनि उनाव सानै दैदेनगिरिनि गेजेराव गुबुन गुबुन बिथिङाव गोबां गोरोबथायाव सागान होनायबो जागोन होनना मिथिमोननाय बायदियै सागानखौ होयो। बेनि अनगायैबो मैया मोनाबिलियाव हादोरगिरि भवनाव मंगलियानि हादोरगिरिया हादोरगिरि द्रौपदी मुर्मुखौ लोगो हमहैदों। मिरु सोरखारनि सुबुं उड्डयननि हादोरसा मन्त्रि मुरलीधर महल बिथाङा मंगलियानि हादोरगिरिखौ बिरखं गाथोनाव बरायदों। मंगलियानि हादोरफोरजों लोगोसे केबिनेट मन्त्रि, पार्लियामेन्टनि सोद्रोमाफोर, गागि मावख'गिरि, फालांगिरि आरो हारिमुआरि थान्दैफोरखौ लानानै मोनसे गोजौ थाखोनि थान्दै हान्जाया भारत फारसे फैदों। बेयो हादोरगिरि कुरलेसुक उकनानि गिबि भारत दावबायनायमोन। मख'नो गोनांदि भारत आरो मंगलियानि गेजेराव राजगारवारि सोमोन्दोआ 1995 मायथाइयावनो गायसनजादोंमोन। जम्मु काश्मीरनि कुपवारा जिल्लायाव कन्ट्रल लाइननि खाथियाव समबारनि हर गेजेराव रैखाथि हान्जाया मोनसे अपारेसन खालामदोंमोन। बे अपारेसनाव सानै उदखारिफ्रा जिउ गोमादों। मख'नो गोनांदि आर्मि आरो जम्मु काश्मीरआ जयै पुलिसनि अपारेसन खालामनायखौ जागायदोंमोन। रौनिया हान्जानि बुंथिगिरिया फोरमायथिनाय बायदिब्ला बै समाव उदखारिफ्रा गुलि गावदोंमोन जेब्ला उदखारिफ्रा फैनानै हाबफैदोंमोन। बेनि फिननायावनो रैखाथि हान्जायाबो गुलि गावदोंमोन, जायनि जाहोनाव अपारेसना ओनसोलाव गोख्रोङै सोलिदोंमोन। अपारेटिभ हान्जाया जाथायथिलिनिफ्राय गोबां बिबांनि हाथियारजों लोगोसे आगजुफोरबो बोखांनो हादोंमोन। बे समावनो गोजां बोथोर जागायनाय समाव मिरु नखर मन्त्रि अमित शाहया रैखाथि हान्जाखौ सांग्रां थानो थाखाय बिथोन होदों। मिरु नखर मन्त्रिया रैखाथि हान्जाफोरखौ बिथोन होदों दि बरफ गोग्लैनायनि खाबु लानानै उदखारिफ्रा कन्ट्रल लाइन आरो हादोरनाङारि सिमा बारनानै हाबफैनो हागौ एबा हाबसनफैनो हागौ होननानै दाबि खालामदों आरो बेखौ होबथानो नांगौ होननानै हादोरनि मिरु मन्त्रिया खावलायदों। बेराफारसेथिं रौनिया हान्जानि मोनसे अपारेसनाव सानै उदखारिफ्रा जिउ गोमादों। जुबिन गार्गनि थैनायनि सायाव नायबिजिरनायनि सायाव सावरायनो थाखाय एसआइटिआ लिंहरजानाय सा 15 सुबुंफोरनि गेजेराव सा 7 सुबुङा हांख्रायनायखौ नेवसिदों। हांख्रायनायखौ नेवसिग्रा सुबुंफोरनि फारिलाइया आरोबाव बांनो हागौ होननानै सुलुङाव फोरमायदों। दासिम जायफोरा एसआइटिनि हांख्रायनायखौ नेवसिदों बिथांमोना जाबाय असुरनि डक्टर सुमुज्जल भट्टाचार्य, उत्पल शर्मा आरो समीरन फुकन। जुबिनजों लोगोसे खामानि मावनाय आरो खामानि मावफाग्रा राहुल गौतम शर्मायाबो बाहागो लानाय नङा होनना मिथिनो मोन्दों। मुंदांखा थुनलाइगिरि अनुराधा शर्मा पुजारी आरो फणीन्द्र देव चौधुरीयाबो गाव गावनि थाथायखौ रोखा खालामदों। खौरांगिरि सुजुगिरि राजदीप बेलिं बरुवायाबो समबारनि मोनायाव एसआइटिनि हांख्रायनायखौ नेवसिगोन होननानै फोसावदोंमोन। मख'नो गोनांदि बे सावरायनाया आसाम पुलिस गेस्ट हाउसआव जादोंमोन, नाथाय बे जर'खा सावराय जथुम्माया बेलासिनि 4 रिंगायाव थि खालामनाय जादोंमोन, नाथाय रावबो बेयाव बाहागो लाफैयाखैमोन होनना मिथिमोन्दों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों बर'नि बिर जोहोलाव रन्जन दैमारिनि बागै। मख'नो गोनां बाथ्रा दि गेदेमा रन्जन दैमारिया सिबिआइ केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव दासिमबो जोबथेसालियावनो दं आरो बिथाङा उदां अख्राङाव फैनो हायाखै।
थांनाय माखासे बोसोरफोराव बिथां गेदेमानि मोननैसो हियारिं जानानै थांदोंब्लाबो बिथांनि मोजां फिथाइ थायाखै। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बर'फोरनि थामथि गोजोन गोरोबथा थामहिनबा बिटिआर गोरोबथाया थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव जानानै थांदोंमोन। जाय गोरोबथाया एबसु एक्स-एनडिबि इउबिपिअ आसाम सोरखार आरो भारत सोरखारनि जथायै जानानै थांदोंमोन। बे गोरोबथायाव गोबां दैदेनगिरिफ्रा गावसोरनि बेसेनगोसा सागानखौ होनाय बायदिनो एक्स-एनडिबिनि जानानै एनडिबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङाबो गावनि बेसेनगोसा सागानखौ होदोंमोन। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गोबां दफाफोर दंमोन। जाय दफाफोरनि गेजेरजों बारग' एनडिबिफोरनि केसफोरखौ बोखारजोबनाय आरो गासै बारग' एनडिबिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायनि मोनसे दफा दंमोन। नाथाय दफाया दंमोनब्लाबो माखासे बारग' एनडिबिफोराल' उदां जानानै रन्जन दैमारिजों लोगोसे माखासे थाबावनाय बारग' एनडिबिफ्रा दासिमबो जोबथेसालियावनो दं, जेराव बिथांमोना उदां जानानै फैयाखै। प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोनि खुंथाया बायनायनि उनाव दायो आद्रा थाबावनाय बिटिआरनि दफाफोरनि खामानिफोरखौ हाग्रामा महिलारिया मावफुंगोन ना? रन्जन दैमारिजों लोगोसे जाखिनि जोबथेसालियाव थानांदों एबा दासिमबो जोबथेसालियाव थानांनाय बारग' एनडिबिफोर बिथांमोना उदां जागोन ना? थारैनो हाग्रामा महिलारिया बिटिसि खुंथाय गैयै समाव रन्जन दैमारिखौ जों खुंथायाव फैयोब्ला उदां खालामगोन होनना बाथ्रा लानानै गासै बारग' एनडिबिफोरखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनो हामारगोन ना? बेफोर सोंलुआ सोमजिदों रायजो राजाफोरनि गोसोआव। आसा खालामो मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया जाहाथे सोरखाराव फैनानै उदां खालामगोन एबा जोंनि गेजेराव गेदेमा बिथांखौ उदां जाहोगोन, बेखौनो आसा खालामनाय थाबाय। थारैनो बिपिएफ आरो बिजेपि दोलोआ एलायन्सनि लामायावसै नामा? बिजेपिनि एमसिएलए बिजितगोरा नार्जारिखौ बिटिसिएलएनि लेङाइ बुंथिगिरि थामहिनबा डेपुटि स्पिकार महरै बिबान होनाय जासिगोन होनना खौरां मोन्दों। जेराव बिपिएफनि दैदेनगिरि एबा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया गावनि ससियेल मिडिया अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों फोसावनाय बायदिब्ला बिटिसिएलनि बिजितगोरा नार्जारिखौ लेङाइ थामहिनबा डेपुटि स्पिकार महरै होनाय जासिगोन होनना खौरां मोननाय जादों। थांनाय सानखालि क'क्राझाराव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल थामहिनबा बिटिसिनि 5थि मावफुं आफादनि गोदानै थिसनजानाय मावफुं सोद्रोमाफोरखौ मावख'आरि महरै समायखिरा लाहोदों। बिटिसिएल अडिट'रियामाव खुंफुंजानाय बे हाबाफारिया बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिनि दैदेननाय फैगौ खुंथाय खोन्दो जागायनायखौ दिन्थिदों। काउन्सिलाव मुनमुन ब्रह्म, नोगोरारि जौगाथाय, बेगम आखतारा आहमेदखौ पिएइचइखौ सोफादेरनानै मावफुं हान्जायाव गोदान मोखांफोर दाजाबदेरनाय जाबावदों। आबाद बिफानखौ सामलायग्रा रिहुन दैमारिखौ बिटिसिनि लेङाइ गाहाय खुंगिरि महरै थिसननाय जादों। गुबुन गुबुन बिबानफोराव थानाय माखासे सुबुंफोरखौबो गाव गावनि बिबानाव गथायनाय जादों। जेरै हान्था मेला बिफानाव मृत्युन्जय नार्जारि, सोलोंथाइ बिफानाव रबिराम नार्जारि, सावस्रि आरो नखर अनसाइ बिफानाव देरहासार बसुमतारि, बेबादिनो गुबुन गुबुन इएमफोरखौ गुबुन गुबुन बिफानाव थिसननाय जादों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।